समायना हाबाफारि बेवहाय गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफादा बे संकस खेराइखौ जे बाव खुंदों जोबोद मोजां जादों। दिनैहाय महाशिवरात्रिनिबो दिन, गोथार महाशिवरात्रि। बेनि थाखायनो रायजो राजानिसिम बयनिसिमबो महाशिवरात्रिजों लोगोसे नैबे जोंनि संकस खेराइनि जानानै बयनिसिमबो गाहाय हामलायनाय जासिहरबाय। आरो आं सानदों नैबे संकस खेराइ जे फोरबो बिथांमोना बेयाव खुंदों, बे खुंनायनि गेजेरजों जोंनि जे बर'नि नंगुबै धोरोम बा जोंनि बर'नि सिनायथि बे जे धोरोम, बे जाहैबाय जोंनि बाथौ धोरोम। बाथौ धोरोमानो जोंनि बर'फोरनि बयनिबो गोजामसिन आरो गुदि जोंनि धोरोम। दा बेखौहाय फोसावनायाव, बेखौहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनायावहाय आरो बयजोंबो बजबजानाय धोरोम खालामनो हानायाव बे दिनैनि बे संकस खेराइआ मोनसे आगानसे होननानै आं सानो। आरो इयुनावबो बेबायदिनो फालिलांबाय थानो हाथों। दिनै आं बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' बिथांनि जानानै बावहाय मोनसे 50 लाखनि कमिउनिटि हल बेयाव गायसननो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं बिथांखौ गोजोननाय बावदों। बिथाङा दिनै जोंनि जे बाथौ धोरोमनि जौगानायनि बा जोंनि जे गुदि धोरोम बेखौ जौगाहोनायनि थाखाय गोबां हाबाफारि बिथाङा लागासिनो दं। गुबुन गुबुन धोरोमनिबो जौगानायनि हाबाफारि लादों, नाथाय जोंनि जिहेथु बाथौ धोरोमा गुदि धोरोम, बेखौ जौगाहोनायनि थाखाय गोबां बिथाङा हाबाफारि लादों। बिनिनो माने फेरलेबसेबाबो माने बिथाङा दिनै बावैसो मोनसे कमिउनिटि हल हरदों 50 लाखनि। बेनि थाखाय आङो दिनै बे आफादनि जानानै बिथांखौ धन्यबाद होदों। बे समाव आङो जाय बिथांमोनहा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौ मदद खालामदों, साफ्रोमखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो। लोगोसेयै बे हाबाफारि जाफुंनायाव जाय बिथांमोना जोंनो खेन्दासे रां हरदों बा माइरं गरसे हरदों बा माबा माबि जोंखौ मदद खालामहरदों, बिथांमोननिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावनाय थायो। लोगोसेयै सरकारनिफ्रायबो जोंखौ जेरैबोथिङै मदद होनायनि थाखाय आं गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो। लोगोसेयै चिफ सारा गाव नुजाफैनो हायाखैबाबो गुबुन सासे थान्दै दैथायहरनानै जोंनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनायनि थाखाय आं गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो खुंफु आफादनि जानानै। गेवलां मेलाव मा सावरायनाय जादों? दिनैहाय फुंनिफ्रायनो जोंहा हाबाफारि दंमोन। दा बेयाव हाबाफारियाव दंमोन जे बाथौ धोरोमनि जेनाखि हाबा खान्थि, बिनि सोमोन्दै सावरायदों सुजु आफादा। नाथाय बिथांमोनहा दिनै बेखौ फाइनाल खालामनो हायाखै, दा बावैनो खालामगोन। बेजों लोगोसे जोंनि जेनाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बाथौ धोरोमनि गोनांथि आरो बेखौ फोसाबनाय, फुवारनाय आरो बेखौ जोङो माब्रै माने साफ्रोमबोनि जे अनजाथाव धोरोम खालामनो हायो, बिनि सोमोन्दै जों बेवहाय मोनसे माने मेसेज बिलाइदों। आरो बे मेसेजनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि गेजेरावहाय बाथौ धोरोमनि गोनांथिखौ बुजिनो हायो, बेखौ आङो आसा खालामो। लोगोसेयै इयुन समाव बे धोरोमा माने जोंनि बयनिबो अनजाथाव